क'क्राझार एमपि कन्स्टिट्युएन्सियाव इलेक्सन गेलेनो हानाय लिडारफोरनि गेजेराव बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारी, प्रमिला रानी ब्रह्म आरो इउपिपिएलनिफ्राय राजुकुमार नार्जारी, रोनगोरा आरो उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननि मोखांफोरा रायजोफोरनि साननायफोराव जाखांफैयो। नाथाय साननैसोनि आगोलनिफ्रायनो चन्दन ब्रह्म बिथांनि मुङा इउपिपिएल दोलोजों सरजाब जानायखौ जों नुबोदों। फारसेथिं खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफनिफ्राय टिकेट मोनगोना रोखा। बे बिथिङाव चन्दन ब्रह्म बिथाङा जुदि इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनो अब्ला बिटिआरनि सिनारिया माबोरै जागोन? सोरखौ रायजोफोरा बांसिन सापर्ट खालामगोन, चन्दन ब्रह्मखौ ना खाम्फा बरगयारीखौ? सोर सैथो आरो फेमास लिडार क'क्राझार एमपि सिटनि थाखाय? अन्नानै नोंथांमोना फोरमानि हर। लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो। 2024 मायथाइनि लकसभा इलेक्शना जानो थाखाय 5 दान दंबावो। नाथाय इलेक्शननि एनाउन्समेन्ट आरो बिजाथि फसंनाय खामानि दामानिफ्रा 2 दाननि उनावनो जागायसिगोन, जायनि जाहोनाव मोनफ्रोम राजनीति पार्टिफ्रानो जानाय लोंनाय गांनाय उखैनाय नागारना साफ्रोमबो लिडार आरो पार्टिफोरा जायगा जायगा मिटिं खालामनानै गावसोरनि दोलोआव मेम्बार सोसननाय हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ जों नुदों। बे बेलायाव आसाम हादोरनि सिङाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थि आबहावाया एसे आलादा। मानोना हाग्रा रोदा लेभेलनिफ्रायनो राजखान्थि सोलोंबाय जोंनि बर'फ्रा, ओंखायनो थासारि एसे दुंहाव जानो नागिरो बड'लेण्ड राजखान्थियाव। लकसभा जेनेरेल इलेक्शननि बोथोर। बड'लेण्ड ओनसोलाव 2 लकसभा कन्स्टिट्युएन्सिया गोलैदों, अर्थात बर'नि पार्टिफोरा गेलेनो हानायनि खाबु गोनां। मोनसेया जाबाय दरं उदालगुरि आरो मोनसेया जाबाय बयजोंबो अनसायजानाय क'क्राझार लकसभा कन्स्टिट्युएन्सि। दा दरं उदालगुरियाव बर'फोरा गेलेगोनब्लाबो बेयो जेनेरेल सिट, जायनि थाखाय आसामाव थानाय मोनफ्रोमबो हारिनि केन्डिडेटफ्रानो गेलेनो हागोन। जाहोनाव बर'फ्रा देरहालांनायनि चान्सआ खमथार, जेराव बड'नि 40% बाहागो जायगा लानानै आसामनि 60% जायगा लाफाना लकसभा कन्स्टिट्युएन्सिखौ दानाय जादों। बेवहाय बर'नि पार्टी देरहानाया गोब्राब। ओंखायनो जों बर'फोरनि पार्टी इउपिपिएल बिपिएफ बे 2 पार्टिया क'क्राझार एसटि लकसभा एमपि सिटनि थाखाय नारा नाथा जुजिदों। मानोना बिटिआर एबा सारा बड'लेण्ड ओनसोला 2ल' एमपि कन्स्टिट्युएन्सि गोलैदों। सोरबा पार्टिया जुदि 2 एमपि सिट देरहानो हायो अब्ला फुल पावार आरो मोनसे देरहानो हायोब्ला हाफ पावार आरो मोनसेबो देरहानो हायाब्ला पावारलेस पार्टी होनना हमना लानाय जायो। मानोना 20 एमएलए सिटफोरा बे 2 लकसभा सिटआवनो गोलैदों। नाथायबा क'क्राझारनिख्रुइ दरं उदालगुरियाव बिटिआरनि बायजोनि एरियाफोरा बांसिनै हाबनानै दङ। दानिया फैदो मेन आयदायाव। खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफनिफ्राय एमपि गेलेगोन बेयो रोखा। फारसेथिं चन्दन ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिफ्राय एमपि गेलेगोना 80% रेडि जानानै थानाय बायदि नुयो। बेखौ जों निउज मिडियानि गेजेरजों बुजिनो हादों। बाथ्राया बेसो जे चन्दन ब्रह्मआ जुदि इउपिपिएलनि जानानै क'क्राझार एमपि सिटनि थाखाय गेलेयोब्ला चन्दन भार्सेस खाम्फा एबा इउपिपिएल भार्सेस बिपिएफ जाहैगोन। दा रायजो राजाफ्रा सोर केन्डिडेटखौ नायनानै भट होगोन, खाम्फा बरगयारीनो ना चन्दन ब्रह्मनो? सोर सासेया बांसिन गोहोगोरा एबा फेमाससिन? मानोना बिथांमोन सानैयाबो गोलाव सम बिपिएफ दोलोआव खामानि मावबोदों। दानिया बिथांमोन सानैनि गोहो आरो सिनायथिखौ सुनायलायनो जों एसे उनफारसे थांदिनि। 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि। बे साना बर'फोरनि थाखाय जोबोद मख'जाथाव आरो गोसोखांथाव जानानै थालांबाय। 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड ओनसोलाव लासै लासै मोनफ्रोमबो बिथिङावनो खम बुरजा बिबांनि सोलायनाय आरो दावगानाया जागायदोंमोन। 2003 10 फेब्रुवारि सानावनो 1992 मायथाइयाव प्रेम सिंह आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय BLTF बड' लिबारेशन टाइगार फर्स, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव BTC गोरोबथाया दिल्लीयाव जादोंमोन आरो 2641 केडारफोरजों लोगोसे हाथियारफोरखौ 2003 मायथाइनि 3 दिसेम्बर खालि क'क्राझार नोगोराव गथायदोंमोन। थिग बेनि उन समनिफ्रायनो 12 सोद्रोमा दानानै BTC इन्टारिम गभर्नमेन्ट सालायनाय खाबुखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनदोंमोन। बै साननिफ्रायनो बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थि, समाजखान्थि आरो रांखान्थियाव बाहागो लानानै चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथां सानैया जयै खामानि मावनो खाबु मोनो। आरोबाव 2003 मायथाइनि गोरोबथा बादियै आसामनि सिङावनो थानानै बर' मेजरिटि गामिफोरखौ लानानै 4 जिल्ला जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिखौ 6 सेटेलारि मोनथाय बादियै बर'फ्रा गाव खुंथाय गोहोखौ मोननो हायो आरो 4 जिल्लायाव गासै 40 MCLA समष्टि दानानै BTC सरकारनि गोहोजों बर'फोरनि राव, रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, हारिमु आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बर'फ्रा गावनो मावनो मोनदोंमोन।
आरो MCLA समस्तिफोरखौबो 40 मासिनि गेजेराव मोन 30 मासिया ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामनो हादोंमोन आरो मोन 5 मासिया आसामनि असमियाफोरनि थाखाय आरोबाव मोन 5 मासिया गासैनिबो थाखाय उदां। उननि समाव 2005 मायथाइयाव BPF राजखान्थि हान्जाखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गाव आफादगिरि आरो इमानुएल मुसाहारिया जेनेरेल सेक्रेटारि जानानै गायसनो। बेनि उननि समनिफ्राय 2006, 2011 आरो 2016 मायथाइयाव आसाम इलेक्सनाव चन्दन ब्रह्म बिथाङा BPF हानजानिफ्राय MLA देरहालाङो। आरोबाव BPF दोलोआ 2011 मायथाइयाव सा 12 MLA दैथाय हरनो हायो आरो चन्दन ब्रह्म बिथाङा मिनिस्टार जानो खाबु मोनो। 2016 मायथाइयाव फिन खेबसेबाव मिनिस्टार जानो हायो चन्दन ब्रह्म बिथाङा। बेराफारसेथिं खाम्फा बरगयारी बिथाङा BPF हानजाखौ जोनोम होजेननायनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथांनि आगसि आखाइ जानानै BPF दोलोनि खामानि दामानिनि दारै बर' हारिखौ सिबिबोदों आरो 2005, 2010, 2015 मायथाइनि BTC इलेक्सन देरहानानै गोलाव सान BTCनि डिपुटि चिफ जानोबो हाबोदों। दा जों बुजिनो हायो चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोन सानैहाबो राजखान्थि फोथाराव गावबा गाव रोंगौथि, सोलो आरो आदब खायदायाव एखुथिया। जों रावबो सासेखौबो खम बुरजा रुजुनो हाया। नाथाय थांनाय 2014 मायथाइयाव क'क्राझार MP सिटनि थाखाय चन्दन ब्रह्म बिथाङा BPFनि जानानै गेलेदोंमोन आरो नब कुमार सरनियाजों जेननांदों। बेनि अनगायैबो 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्सनावबो MLA गेलेनायाव सिडली समस्तिनिफ्राय UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांजों जेननो गोनां जायो। बेराफारसेथिं 2020 मायथाइनि BTC इलेक्सनाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोलाव सम 17 बोसोर गोहोआव थानानैब्लाबो UPPL नि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांजों चिरां दुवार समस्तियाव जेननो गोनां जायो। दा बाथ्राया जाहैबाय बिथां सानै BPF हानजानि सिनियर लिडारफोरा BTC खुंथाय गोहो मोननायनिफ्रायनो राजखान्थि बिथिङाव गोलाव सम 17 बोसोर जायगा आवग्रिबोनो हादों। नाथाय थांनाय बोसोरफोरनिफ्राय मानिबा जाहोननि थाखाय सानैबो बिजाथियानो गावनि पावार एबा गादिखौ खोमाना लानांगौ जादों। हयथ' रायजोफोरा बिथां सानैनि मावनाय खामानिफोरखौ गोजोननाय मोनाखै, नङाब्ला BPF हानजाखौनो रायजोफोरा नेवसिनो नागिरदों। आरो फारसेथिं जाय सानैबो बिजाथिया चिरां जिल्लानि उसुंसेनिनो, बिदि बेलायाव चन्दन ब्रह्म बिथाङा UPPLनि बिजाथि जाना क'क्राझार MPखौ BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारीनि हेंथायै गेलेयोब्ला सोरनो भट होगोन रायजोफ्रा? बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय। रायजोफ्रा अन्नानै फोरमायहर जे बिजाथिखौ नायनानै भट होगोन ना पार्टिखौ नायनानै भट होगोन। पार्टी नायनानै होयोब्ला BPFनिफ्राय हाग्रामा महिलारिनि मोखाङा जाखांफैगोन आरो बिनि मावनाय दांनाय आरो सान्थौफ्रा। गुबुन फारसे UPPLनो भट होयोब्ला रायजोफ्रा प्रमद बर' बिथांनि मावनो लानाय खामानि, बिनि मावनाय आरो बिनि सिमांफोरखौ गोसोखांगोन। दा बिदियाव नोंथांमोना सोरखौ सायख'गोन? BPFखौ ना UPPLखौ? ना चन्दन ब्रह्मखौ ना खाम्फा बरगयारीखौ? ना सानैनि सासेखौबो नङा गोदान बिजाथि लुबैगोन नोंथांमोना? अन्नानै फोरमायहरदो।